दिनै बिराद दुखुनांथाव जाथाय जादों दा आं बेखौ रायजो राजाफोरनो एसेब्लाबो फोरमायनो सानदों शेयार खालामनो लुबैदों जाहाथे माने आंनि गोसोआ रेजें जायो बेखौ साननानै आं भिडिअ गुसुं लाबोनाय जाबाय गाइस दा बेनो जाहैबाय दिनै जेब्लानाखि आङो 9:30 जाबायमोन टाइमा बे 9:30 टाइमाव आङो जोङो सासे आदैजों आंजों कुसुगाव बाजाराव थांनो होननानै आंनि बाइकजों थांदोंमोन आरो ओंखारलांदोंमोन दा थांनानै मथा-मथि थाङै बिदिनो 1 किल'मिटारसो थांबायमोन जोङो 1 किल'मिटार थांनायनि उनावहाय जों मोनसे एलपि स्कुल मोनहैबायमोन दा बे एलपि स्कुलाव मोनहैनायाव माने हठाथनो गारि गंब्रै फैदों आरो दा गारि गंब्रै फैनानै ओमफ्राय आंखौ लाखिदों माने ओइ लाखि होनदों लाखि होनबाय नालाय आंबो लाखिबाय लाखिनानै दानाबा बिथांमोनहा नाम सोंबाय ओमफ्राय नाम सोंनानै माने खिथाबाय आंबो नामखौ खिथाबाय आरो दाना नाम खिथानाय लोगो लोगो बिथांमोना आंखौ फुरा हामला खालामबाय आरो एटाक खालामबाय माने बुनायनि सुरु खालामबाय आरो गारि गंब्रैनि मानसि खमावबो 22 जननिफ्राय 25 जनसो मानसिफोर दं बिसोरो ओमफ्राय जेरै गोसो एरै बिसोर बुलाबायदों ओमफ्राय उनाव बुनानै आंनि मबाइलखौ सेख'ना लांदों सेख'नानै लांनानै उनाव बिसोर मा खालामदों ओमफ्राय आंखौ बलेर' थिखोनानै ओमफ्राय एबसु अफिसाव लांबावबाय एबसु अफिसाव लांनानै आरो बेयावबो एबसु अफिसाव दर फांथेनानै बिसोर बुहैबावदों आरो दा बिसोर आरो बुनानै मा खालामबावदों माने दिनैनिफ्राय बिदि भिडिअ खालाम मोना नोङो बिदि भिडिअ खालामबा नोंखौ दिनैनिफ्राय बोथ्रोदनानै लायनानै बुथारहैनाय जागोन होनना बिसोर आंखौ दम होदों आरो गाइस आरो लोगोफोर दा बेसेबां दुखुनांथाव दिनै एबसुआ माबा मोनसे भुल नुयोबा बिथांमोना मोजां खोथा बुंनांगौ नङा होमबा दिनै एबसुआ मानि गुन्दागिरि जाखो माब्रै दादागिरि जाखो बिथांमोनालाय दिनै बिथां गुन्दाफोरखौ दिनैहाय एफआइआर होनाय जाबाय अलरेडि दा आयेना मा राहा लायो बेखौ नेग्रोगोन आरो आयेनाबो जुदि बिथांमोनखौ जुदि खुनु माबा लायाबा आयेननि राहा लायाबा जोंबो मा जागोन माने बिनि राहाखौ जोंबो लानाय जागोन आरो सिदा खोथा बेयाव गिनायनि खुनु खोथा गैया थैनाय थांनायखौ जेबो साना गाइस दा जिखुनु दिनै घटनाया बिराद दुखुनांथाव जादों दा बिदि जानो मोनामोन बिथांमोना दिनै लाजिदों बिथांमोननि गुबै खोथाखौ बुंनायाव दिनै लाजिनानै बिसोरो आंखौ एटाक खालामदों दा बे एटाक खालामग्रा मानसिफ्रा क'क्राझारनिफ्रायबो गारि गंनै फैदोंनो बे ओमफ्राय आंथ' मोनथिया ओमफ्राय आरो कुसुगावनिफ्राय गारि गंनै आरो दा बिसोरनो बे एबसुनि गुन्दाफ्रानो दिनै आंखौ बुनानै माने माबानाय जाहैबाय आरो दा अलरेडि बिथांमोनखौ दिनै केस होनाय जाबाय